जोंनि प्राइमारियाव बियो बारहावाखौ गुदुं खालामनो फैदों। बियो सालानि नासो बियो सासे जोंनि माबानि रौता समस्तिनि सासे केन्डिडेट जानो थांगासिनो दङ। बियो सालानि नासो। जोङो बिखौ निन्दा खालामदों जे बिथां फैनायाव दिनैनि बे सोमलिगुरि गामियाव बियो इमान गाज्रि मोनसे जाथाय जाबाय। बे जाथायखौ जोङो जोंनि प्राइमारिनि जानानै जों बेखौ हुखिनि होदों। बियो फिननाय होनांगौ जोंनो रौता समस्तिनि जानानै आरो जोङो गिरुवा प्राइमारिनि जानानै जोङो बुंदों बिथांखौ फिननाय होनांगौ जे बिथाङा सोर दुथांखौ बेयाव माबानानै बिथांनि बिथोन बायदियै बेखौ मानो खामानि मावहोनांगौ। जोङो बेखौनो सानदों गिरुवा प्राइमारिया जोङो एफआइआर होगोन जे दिनैनि तारिखाव जोङो दसे समनि उनावनो जाय बिथांमोनखौ जों जरेत्तिउ नुदों बिथांमोनखौ जोङो डाइरेक्ट एफआइआर होगोन आरो सरन बर' बिथांखौबो जोङो एफआइआर होगोन। बेयावनो आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर बावहरग्रोबाय जा दिनैनि थांनाय हरावहा जा जोंनि गामियावहाय सोमलिगुरि गामियाव जा जाथाय जालांदों जोबोद गामिनि जानानै आं दुखु फोरमायदों। मानो होनोब्ला जोङो 17 बोसोराव जोंहा बे लामाखौ रावबो मावनानै होआखैमोन। जों बेबायदिनो बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों बे लामाजों थांलाय फैलाय खालामगासिनो आरो गोबां बे जोंनि गामिनि रायजो राजाया इसेबां खस्थ' जानानै बे लामाखौनो थांनायनि फैनायनि बयबो बुंलायलायोमोन गामिनि मानसिया माने बे लामाखौ मानो मावना होआखै होननानै। नाथाय जोंनि CM प्रमद बर'नि अननायाव आरो जोंनि रौता समस्तिनिनो नैबे डक्टर निलतनि अननायाव दिनै बे लामाया जानायनि लामायावमोन आरो नै दिनै बेखेवनो गोनां दंमोन। नाथाय बेखेवनायनि सिगांनो मैयानि मोनायावहाय सोर दुथाङा बे खामानिखौ मावना गालांदों जोंबो मिथिया। हरनि सम जाहैबाय आरो जाय दुथाङा बे खामानिखौ मावलांदों बे दुथाङा बे साजाखौ मोननांगौ। आरो लोगोसेयैनो सारनिसिम आं गुरै खावलायनाय माने जोंनो बे लामाखौ नांफिनगौ आरो मानो होनबा जोंहा बे लामा नङाबा जोंहा मावनायाव दांनायाव थांनायाव हान्थिनायाव जोंहा बिराद खस्थ' जायो। बे हिसाबै आङो जाय खामानि गाज्रि मावदों बे मानसिया दुथांखौ माबानांगौ साजा होनांगौ आरो लोगोसेयैनो जोंनि लामाखौ बन्द' खालामनाङा। जोंनो लामाखौ नांथारगौ आरो जों रायजोनि जानानै आङो लामाखौ नांथारगौ होननानै सारनियाव आङो गुरैयै आर'ज खालामबाय आरो। बेखौ बुफायनाय समाव रावबो मिथियाखैमोन नामा बिनि आवाजफोर जेबो खोनायाखैमोन? बेखौथ' मिथिया। आंहाबो एसे माबा जाबायना साइड जाबायना न'आ ओमफ्राय आरो हरनि सम जाबाय बयबो उन्दुलांनाय सम जाबाय बे हिसाबै रावबो मिथिया आरो बुफायनायखौबो खोनायाखै जोङो बेबायदि जाहैदों आरो। जेला फुङाव आंबो ग्रुपखौ हर जानायखाय 12थासोआवहा आं नायाखैमोन। जेला आं अखानायै फुङावहा नुबाय थाबायनो थांनाय जायोना बे समावहा सानबाय आरो बाब मा थेरला बेला जाखो। दसे थानानै आङो नैबे आंनिनो बेयावदे आफादगिरिनि बे सोमलिगुरि गामिनिनो बेनो फन हरदोंमोन। बिथाङा बेबो हमस्लाब मोनाखै दसे थानानै हरबाय। हरनानै रायज्लायबाय मा जाखो जोंनि गामिनि बे दिनै माबा लामा बेखेवनो नागिरनाया माथो माबायानो बायजोब्बायनो होननानै बेयावनोथ' ओमफ्राय उनाव आं ग्रुपखौ नायबाय नुमारबाय। दा सोर मावमारखो बे मावनाया हले साजा मोननांगौ। मानो होनबा जोंनि गामिनि मोजांनि थाखायसोमोन बियो। गाज्रिनि थाखायथ' मावाखैमोन मोजांनि थाखायसो। लामा मोजां नङाबा जोंहा बेसेबां समयसा जायो। गारि मटर खारनो हाया जोंहा गोजाननिफ्राय फैनाय जायो बहुद। जों आरो दा बाहेरनिफ्राय जोंहा फरेनार फैयो। दा जोंनि इसान दानाय एम्फौ लुनाय बे सोमलिगुरियानो नामदाजा। नाथाय सोमलिगुरियानो नामदाजा जानानै दिनै नै बेबायदि जाथाय जायोब्ला जोंहा बिराद दुखु गोनां बिराद दुखु फोरमायदों आरो आङो। जाहाथे बेबायदि उनावहा सोरबाफोर जुदि गाज्रि मानसि बेफोरबायदि खालामनो सानबावोब्ला जाहाथे दाखालामथों उनावहा मोजां जालांथों आरो जोंनि बे खामानि मावनायाव दा बादा होनाङा आरो जा गुबुन पार्टिआबो लाबोथों होथों जोंहानि गामिनि समाजनि खामानियाल' मोजां जानांगौ आरो आंनि बायदिबा। मैयानि दिनावथ' खोनादों खोनानायालाय जोंनि माबानि माजबाट समस्तिनि सरन MLA बिथांखौ बेयावहाय फैनाय खोनादों। हरनि समावहाय जोंबो एसेबां थर लायाखै माने बिसोरखौ जयनिं होदों होननायबो खोनादों। ओमफ्राय दा जयनिं प्रग्रामखौ लादों थिगानो नाथाय लोंनायबो होदों होननाय खोनादों आरो खोनानायालाय आङो। लोंना जानानै मा खालामदों जों बेखौबो मिथिया। नाथाय जोंनि गामियाव बेबायदि जानायनि थाखाय आं जोबोद दुखु नांदों आरो जाहाथे बेबायदि उनाव दाजाथों। नोंथाङाथ' न'खरा खाथियावनो जाबाय नोंथांनि न' खाथियावनो बे मोनसे बुस्थु बुफाय जानाय नुबाय। थांनाय हराव माबाफोर आवाज नोंथाङा मिथिदोंमोन नामा? दोङो खोनादोंमोन आङो न'मा सिङाव दङमोन। ओमफ्राय मिटिङाव थांग्राफोरा बुंदो आरो जेनेबा दा थान्दा मा जानो दा फैनानै खामफैगोन बेखौ होननानै बुंदो आरो बेयाव मिटिङाव थांग्राफोरा। मिटिं माने सरन बर'नि जायो? बिनि मिटिं जानायावहा थांदो आरो।
मानसिफोरखौथ' नुवाखै नुवाखै आं खोनादोंल'सो लामायाव रायलायलांनायखौ बिनि उनाव बुफायनाया बुफायनायखौथ' आं नुवासै जेनेबा आं बिखौ रायलायनायखौ खोनादों आरो बुफायगोन होननाबो आं सानाखै जेनेबा खोनादोंसो आं रायलायनाय मा बुफायगोन थांनायखौ मथथे खोनादों आरो खोनादों बेखिनिखौल' बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय नैबे सोमलिगुरि गामि 40 नं रौता समस्तिनि सिङाव थानाय गिरुवा प्राइमारिनि आन्दाराव गोग्लैनाय बे सोमलिगुरि गामि दा बे सोमलिगुरि गामियाव 2025 आरो 2026 बे बाजेट सेसननि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर गभर्नमेन्ट आरो जोंहा जोंनि रौता समस्तिनि MCLA मानगोनां डक्टर नीलत स्वर्गियारी सार बा बिटिआरनि EM बिथांनि नाजानायनि गेजेरजों जों नैबे गामियाव नैबे दोंसे लामाखौ जोङो एबाराव ब्लेक टपिं महरै मोननो हादोंमोन बेनिनो जोङो मैया 16 बिथांखि दिनै जोंहा बेखेवनायनि तारिखमोन आरो दिनैनि तारिखआव दा मैया जों बिनि थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा मोनसे बानायनाय जादोंमोन बेयाव बे अन्थाइ खाम्फाखौ हरनि समाव सोरबा सिनाय मोनै माखासे दुथांफोरा बुफायनानै गालांबाय दा बेखौ आङो गामि आफादनि जानानै नैबे गामि आफादनि जानानै सोंखारियो खारन बियो मोजां जायाखै दानि बिटिआर गभर्नमेन्टनि जि मावनाय बेखौ बिथांमोना आं सानो माने सहायनो हायाखै बायदि नुयो आरो आं दा ओंखायनो आङो बे सोमलिगुरि गामि आफादनि जानानै जाय बिथांमोना बे खामानिखौ मावबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ निन्दा होयो सोंखारियो जाहाथे फैबाय थानाय समाव बिदि जानाङा आं बेखौ खावलायगोन आरो दा नैबे जोंनि सोमलिगुरि गामिया मोनसे गामि मोनसेनि मोनसे रिभिनिउमोन आरो बे गामि मोनसे रिभिनिउआव ओंखायनो बिदि जानाया जोबोर दुखु गोनां जाबाय आरो जों बुजिनो हादोंमोन बा मिथिनो मोन्दोंमोन मैया जोंनि गामियाव BPF दोलोनिफ्राय सरन बर' फैदों होननाय खोनादोंमोन जोंबो खबर गैयामोन दा बेयाव माबोरै बिदि जानो मोनखो जोंबो गामिनि जानानै एसे आसरित जादों आरो दा बिदि जाथावनाङामोन खारन बियो डेभेलपनि मोनसे स्किममोन जोंहा जायखि सरकार फैया मानो गामिफोरा जों डेभेलपखौ लुबैयो बे हिसाबै जोङो डेभेलपनि मोनसे स्किम जों मोननो हादोंमोन नाथाय बे स्किमखौ मोननो थांनायनि सिगांनो नैबेबायदि जोंहा जाथाया जाबाय बेनि थाखाय आङो गामिनि जानानै खोब दुखु फोरमायदों जाय बिथांमोना बे हाबाफारिखौ जों लोब्बा दङ बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन हाबा मावनो साननाङा खारन जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव जाय पलिटिकेल पार्टियाव थाया मानो बिथांमोना ओनसोलनि गामिनि जौगानायनिसो खामानि मावनो साननांगौ बेखायनो आं खावलायो गामिनि जानानै बिथांमोना बे आखुखौ सोलोंनाङा मोजां आखुखौ सोलों समाजनि खामानि मावनो मोजां सोलों आं बेखिनिखौ सोर खालामदों होननानै सन्देह खालामदों सोर खालामनो होननानै आं गामिनिफ्राय बेखौ थोंजोङै बुङा खिन्थु बेखौल' आं बुंगोन मैया जोंनि गामियाव BPFनि मोनसे मेल जाफैदोंमोन माजबाटनि MLA सरन बर' बिथांनि दैदेननायाव दा खोनानो मोन्दों बेयाव बिथांमोना एसे लोंनाय जानायबो लादोंमोन होननानै दा बिनि हरनि समनि खोथा जों रावखौबो नुवाखै जों हरनि समनि खोथा नालाय रावखौबो नुवाखै खिन्थु हरावनो बायनानै थाबाय आरो दा जों बुंनो हाया थोंजोङै सोर मावखो बेखिनिखौ आरो खिन्थु हराव जोङो नुबाय 12तासो बाजियाव जे बियो बायनानै थानायखौ नुबाय आरो सरन बर' बिथांमोना थांखांनायनि उनाव बिथांमोना थांखांबायमोन बिथांमोन थांखांनायनि उनाव जेनेबा आंबो मोनसे जायगायाव थांदोंमोनथ' थांनानै आङो फैनाय समाव नुबाय आरो 12तासोआव आं मोनफैदो गामियाव बेवहाय नुनानै आङो लगे लगेनो जोंहा गामिनिबो ग्रुप मोनसे दङ ससियेल मिडिया ग्रुप बेयाव आङो होदों फटकबो होदों जे जोंनि गामिनि बे लामानि बे अन्थाइ खाम्फा गायसननो लानाय बेखौ सोरबा दुथांफोरा बुख्रुबना गालांबाय बे मेसेजखौ होदों रायजो राजाफोरनो जोङो मैयानि तारिखआव जोङो प्राइमारिया मिथिनायमोन जे डक्टर नीलत स्वर्गियारी नाजानाय आरो प्रमद बर' सारनि नाजानायाव सोमलिगुरि गामियाव 17 बोसोर नैबे लामाया माने बायला जिला जानानै दंमोन दा बेखौ मैया जोङो 6ता बाजियाव अन्थाइ खाम्फाखौ लुफुंनाय बेखौ रिपर्टखौ मोननानै जों प्राइमारिया मिथिदोंमोन दा मिथिनायनि बेलायाव मोनाबिलि समाव जे सरन बर' बिथाङा सोमलिगुरि गामियाव मोनसे मेल लादोंमोन दा बे मेल लाखांनायनि उनावनो बे अन्थाइ खाम्फाया माने बुफाय जाबाय दा बे बुफाय जानायाव जोङो
प्राइमारिनि जानानै जोङो बिथांखौ जोङो निन्दा होदों आरो बिथांखौ जोङो हखिनो होदों जे बिथाङा मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै मेल मिटिं खालामनानै गोदान गोदान गथ'फोरखौ फरायफुनाय गथ'फोरखौ जौ लोंहै लोंहै बेफोरबायदि गाज्रि आखुखौ मावहोदों। दा बिथांखौ जोङो गिरुवा प्राइमारिनि जानानै जोङो हुमखि होदों जे बिथाङा फैबाय थानाय दिनफोराव जाहाथे जोंनि प्राइमारियाव बिदि हाबनानै गाज्रि खामानि मावाथों आरो बियो जुदि बिदि गाज्रि खामानि मावलाङोब्ला जोङो प्राइमारिया बिनि बेलेग हाबाफारि लानाय जागोन। मानोना जोंनि प्राइमारियाव बियो बारहावाखौ गुदुं खालामनो फैदों। बियो सालानि नासो बियो सासे जोंनि माबानि रौता समस्तिनि सासे केन्डिडेट जानो थांगासिनो दंनो बियो सालानि नासो। जोङो बिखौ निन्दा खालामदों जे बिथां फैनायाव दिनैनि बे सोमलिगुरि गामियाव बियो इमान गाज्रि मोनसे जाथाय जाबाय। बे जाथायखौ जोङो जोंनि प्राइमारिनि जानानै जों बेखौ हुखिनिदों। बियो फिननाय होनांगौ जोंनो रौता समस्तिनि जानानै आरो जोङो गिरुवा प्राइमारिनि जानानै जोङो बुंदों बिथांखौ फिननाय होनांगौ जे बिथाङा सोर दुथांखौ बेयाव माबानानै बिथांनि बिथोन बायदियै बेखौ मानो खामानि मावहोनांगौ। जोङो बेखौनो सानदों गिरुवा प्राइमारिया जोङो एफआइआर होगोन जे दिनैनि तारिखाव जोङो दसे समनि उनावनो जाय बिथांमोनखौ जों जरेत्तु नुदों बिथांमोनखौ जोङो डाइरेक्ट एफआइआर होगोन आरो सरन बर' बिथांखौबो जों एफआइआर होगोन। जों बेखौनो खावलायदों बिथाङा दिनै जबाब होनांगौ जे नैबे सोमलिगुरि गामिनि जे मोजां मोनसे ब्लेक टपिं लामा जानायाव बियो मा थांखियै बे नोजोरै बियो बे नेम प्लेटखौ सिफायनो सानखो बिनि थाखाय जोङो बिनियाव फिननायखौ नागिरदों आरो फैबाय थानाय दिनफोराव बिथाङा जुदि बिनि फिननायखौ होआबा जोङो गिरुवा प्राइमारि ओनसोलाव गिरुवा प्राइमारिनि गामियाव बिथांनि हाबनायाव जों बादा होगोन। आं बेखौनो बुंबाय गिरुवा प्राइमारि जानानै। सिनायना मोनदों नामा नोंथांमोना? जोंथ' सिनायना मोनाखै। बेयाव जों जाखिनि नामफोरखौनो जों फटकआव जोङो सन्देह जादों। फटकआव जों नुदों जे गुबुन गुबुन गामिनिफ्राय गथ' उन्दै गथ'फ्रा भटार गैयिफोराबो जौ लोंनानै बेयाव डिस्टार्ब होगासिनो दङ। जोङो नायबाय थादों खिन्थु बिनि प्रतिश्रुतिखौ जोङो दिनै नुबाय जे बिथाङा मोनफ्रोमबो गामियाव थाखा फैसा होनानै जौ जुवा गेलेहोनानै खामानिखौ मावफुंबाय थादों। बिनिखायनो जोङो हकिनो होदों बिथाङा जुदि फैबावोबा आरो बिनि फैनायनि सिगां बियो फिननायखौ होनांगौ जे नेम प्लेटआ मानि थाखाय बायखो बेखौनो बुंबाय आं। मोनफ्रोमबो गामियावथ' बहुद दं बिनि फिननाया। मोनफ्रोमबो गामियाव न'खरसेयाव साब्रै साबा गावनि BPF दोलोनि न'खरनिखौनो जयेन होबाय थादों। जों नुबाय थादों बिनि जाखिनि रिजाल्ट बियो जोबोरैनो गाज्रि। बियो बिथाङा केन्डिडेट जानो होनना सानदों खिन्थु जोङो बिथांमोननि BPF दोलोनि जाखिनि रौता समस्तियाव केन्डिडेट होनायनि जोङो बारहावा बे बारहावाखौ साब्रै जाबा केन्डिडेट गोबां बेले बेजे जागासिनो दं। बिनिखायनो बिथांमोना 22 डिक्लेयार होखांनानै नैबे रौता समस्तिनिया थालांना दंबाय थायो। दा जुदि सोरबा सासे बिजाथिया होनांगौबानो बिसोरनि रौता समस्तिनि जा बारहावा बियो बिराद गाज्रि जानो थांगासिनो दं BPF दोलोआ। आं बेखौनो बुंबाय। बिथाङा टिकेट मोना जों जेबो बुंनो थाङाखै खिन्थु बिथांमोननि हान्जायाव साब्रै साबा केन्डिडेटनि गेजेराव बेबो सेख'लायदों थाखा फैसानि माबा लेनदेन जादों होननानै आं खोनानो मोन्दों। गिदों नामा बिथांमोना नोंथांमोनखौ? जोंखौथ' 100% गिदों बिसोरो। जोङो थांनाय 2020 सनाव 20,000 जोङो मोननानै जों देरहानो हादों। सेम टु सेम जोंहा गासै UPPL हान्जानि न'खरफ्रा दंजोबो आरो लोगोसे जोंहा 20 सनाव प्लास जाबावगोन। जोंहा जोंनि थाखाय स्ट्रंखा। जों 100आव 100% स्ट्रं। जों देरहागोनखा। बेखौ बिसोरो गिनानै गोबां खामानि बेले बेजे खामानि मावगासिनो दङ। जोंनि थांनाय हरावबो गोबां फ्लेगफोरखौ बिसोरो हास'नानै गारदों। फ्लेग सोंनायफोरखौ हास'नानै गारदों। बेफोर फट'फ्रा जोंनियाव दङ। बेनिखायनो बिथांखौ जों निन्दा होदों। सरन बिथाङा MLA बिथाङा बेयाव जोंनि प्राइमारियाव जुदि हाबनांगौबा जोंनियाव पारमिसन लानासो हाबनांगोन आं बेखौ बुंनो सानो। मानोना बियो जोंनि गामियारि ओनसोलाव बियो दुंहाव थासारि खालामनो थाखाय बियो थाग थियारि खालामबाय थादों। बिनि थाखाय जों निन्दा होदों बिथांखौ।